आशीर्बादनि सान थौ गिर्जायाव थांनि मोनसे थुलुंगा गोनां बाइबेलजों सोमोन्दो थानाय मोनसे सल' लानानै फैदों। रबिबारनि सान एबा देवबारनि साना लासै लासै सानजाहा नुजाबोगासिनो दङ। दाउसेन दाउलानि मेथाइ खननायफोरा जेरावबो रिंसारगासिनो दङ। नाथाय बे सानखौ बयबो मोनसे रोखोमै साननानै लाया। माखासे मानसिफोरा बे सानखौ उन्दुनायनि सान होननानै साननानै लायो। माखासेफोरा बेखौ बेरायनायनि सान होननानै सानो आरो माखासेफोरा खामानि मावनायनि सान होननानै सानो आरो माखासेफोरा साननानै लायो जे बियो आशीर्बादनि सान, बेयावखाय थौ जोङो गिर्जायाव थांनि होननानै। बे स्ट'रिया सासे बेबायदि गथ'नि जेराव मोनसे रबिबारा बिनि जिउखौ सोलायनानै होजोबबाय। बेनिखायनो बियो बेबायदि जादोंमोन मानोना बियो बुंदोंमोन दि थौ दिनै जोङो गिर्जायाव थांदोनि। दे अब्ला ख्रिस्ट'नि अनजाग्रा आंगो नोंथांमोन, भिडिअखौ जोबजासिम नायदो। दिनैनि बे सल'नि गेजेरजों जोङो मा सोलोंनो हायो। दे अब्ला जोङो सल'खौ जागायजेनदो। अर्जुना 15 बोसोर बैसोनि सासे गथ'मोन। मोनसे फिसा गामियाव गावनि बिमा बिफाजों थायोमोन। बियो फरायनायाव मोजांमोन आरो गेलेनायाव सांग्रांमोन आरो गावनि लोगोफोरनि बियो सासे आंगोमोन। आरो बेहा मोनसे गाज्रि आदत एबा हुदा दङमोन, जाय हुदाया बेखौ सिंनिफ्राय लासै लासै खख्ला खालामबोगासिनो दङमोन। आरो बिनि बे गाज्रि हुदायानो जादोंमोन रबिबाराव गिर्जायाव थाङै। बियो बुङोमोन दि गोबां दिन स्कुलाव थांनो गोनां जाखायो, बेनिखायनो रबिबारा आंनि थाखाय आराम खालामनांगौनि सान एबा रेस्ट खालामनांगौनि सान। बिनि बिमाया बिखौ गुरै रावै बुजायोमोन, फिसाज्ला, रबिबारनि साना जिरायनायनि सान नङा। बे साना इसोरनि थाखायसो, आशीर्बादनिसो सान। जेब्ला बिमाया बेफोरबायदि बाथ्राखौ अर्जुननो बुंदोंमोन, अर्जुना गावनि खोमाखौ फांथेनानै लादोंमोन। समजों लोगोसे अर्जुना लासै लासैयै मबाइल आरो टिभियाव गोदोलांगासिनो दङमोन। रबिबार साना बिनि थाखाय जाबायदि गोबाव उन्दुनायनि सम, गेम गेलेनायनि सम आरो जेबो खामानि मावैनि मोनसे सान जाबाय। गिर्जानि थं थं घन्टा बुनायखौ खोनाबाय थायोमोन, नाथाय अर्जुननि उन्दुनाय मेगना गेवामोन। सानसेखालि बिमाया गाबनानै बिखौ बुंदोंमोन, फिसाज्ला, जि सानाव नोङो इसोरखौ गोसोखांनायखौ नागारगोन, बै सानानो नोंनि थाखाय जेंना जागायजेननायनि सान जागोन। अर्जुना मिनिनानै बुंनायसै, अ आयै, इसोरहा मा फाराग जानो, आं गिर्जायाव थांब्लाबो थाङाब्लाबो दानाब्ला फैबाय थानाय एबा नेक्स्ट सानडेनि बाथ्रा। फिन आरोबाव अर्जुना गिर्जायाव थाङा होननानै बुंनायसै आरो साइकेल लानानै लोगोफोरजों गेलेनो थाखाय बियो ओंखारलांबाय। लामायाव मोनसे गोथौ हाखर दङमोन, जि हाखरखौ बियो नोजोर होआखैमोन। साइकेला स्लिप जाबाय, अर्जुना गोग्लैबाय आरो बिनि आथिङाव बियो दुखु मोनबाय आरो बियो सानायजों गाबख्रावनो गोनां जाबाय। बे गाबख्रावनायखौ खोनानानै बिमाया खारै खारै फैबाय आरो गावनि फिसाज्लाखौ न'आव लानानै थांबाय। डक्टरनियाव लांनायसै आरो डक्टरा बुंनायसै जे आथिङा एसे लोरिदों। डक्टरा बुंनायसै 2-3 सप्ता आराम जिरायनो नांगोन होननानै। बिमानि मेगनाव मेगन मोदै गदों। बिमाया सिरि सिरि गाबगासिनो दङमोन। बै हरखालि बिमाया दुखुजों बाइबेल लानानै फैबाय आरो बाइबेलखौ बेखेवबाय आरो बेखेवनानै मोनसे बाइबेलनिफ्राय गोथार बोसोनखौ फरायनानै होबाय। नोङो साबातनि दिनखौ गोथारै लाखिनो थाखाय गोसोखांफ्लायदो। ओंखारलांनाय 20:8 सिरि। बिमाया गुरै रावाव बुंनायसै, फिसाज्ला, बे जिरायनायनि साना बे नोंनि जिरायनायनि सान नङा, बे नोंनि आत्मानि गोजोननायनि थाखायसो। नों जेब्ला गिर्जायाव थाङो अब्ला इसोरा नोंखौ लोगो हमो। नों थाङाखसै, जानो हागौ बिनिखायनो इसोरा नोंखौ बे दुखुखौ होनायनि गेजेरजों नोंखौ फोजानो नागिरदों एबा फिदिंनो नागिरदों। बिमाया बेबायदि गुरै रावै थुलुंगा होबाय थानायावनो अर्जुननि मेगननिफ्राय मेगन मोदै गनायसै।
आरो अर्जुना गिबि खेबनि थाखाय गाव जे गोरोन्थि मावदोंमोन बेखौ मोनदांथि हादोंमोन। फैनाय रबिबाराव अर्जुना लावथिनि सहायजों उथिनानै एबा गसंनानै बुंनायसै, आयै फु जों गिर्जायाव थांदोनि। लासै लासै थाबायनानैब्लाबो आं गिर्जायाव थांगोन बेबायदि होननानै अर्जुना बिमाखौ बुंनायसै। गिर्जायाव जेब्ला अर्जुना सहैयो, पास्टरा बुंदोंमोन, दिनैनि इसोरनि बोसोनानो जादों, आफाया जायखौ आंनो होयो बिसोर साफ्रोमबो आंनियाव फैगोन आरो आङो बिसोर साफ्रोमखौबो फिनफिन होनाय नङा। जहननि 6:37 सिरि बे बिसयाव पास्टरा बाथ्राखौ बुंदोंमोन। अर्जुना बै खालि आरो बै समाव गोसोआव मोनसे बेबायदि आलादा रोखोमनि मोनसे गोजोननाय सान्तिखौ मोनदोंमोन। जेन सोरबाया बिनि गासै दुखुखौ लानानै थांबाय, जेन बिनि सानाय सुनाय मोदोमनि बेराम आजारफोरखौ गासैखौबो लानानै थांबाय, बे मोन्दांथिखौ अर्जुना मोननो हादोंमोन। बै साननिफ्राय अर्जुननि जिउआ सोलायबाय। मोनफ्रोमबो रबिबाराव बियो फुङावनो गोख्रै सिखारो, मोजां गाननाय जोमनायखौ खालामो आरो बियो गावनि बिमाजों लोगोसे गिर्जायाव ओंखारलांफायो। आरो बियो दानाबा गावनि लोगोफोरखौबो गिर्जायाव थांनो थाखाय हांख्रायोसै एबा खावलायोसै। दानाब्ला अर्जुननि थाखाय बै रबिबार साना केवल रबिबार सान नङा, बे साना जाहैबाय आशीर्बादनि सान होननानै बिखौ गनायनानै लानायसै। एबा सानदेया एबा रबिबारा बेनि थाखाय आशीर्बादनि सान होननानै जानायसै। अर्जुननि बे मोजां हुदाया गामिनि गोबां गथ'फोरनि सायावबो गोहोम खोख्लैनायसै, जेरावहाय गोबां गथ'फोरा गिर्जायाव थाङामोन आरो जि सानदेयाव गथ'फोरा गिर्जायाव सहैयामोन, गिर्जायाव गोबां खमसो जायोमोन। नाथाय दानाब्ला अर्जुनखौ नुनानै गोबां गथ'फोरानो गिर्जायाव थाङोसै आरो गिर्जा न'आ गथ'फोरजोंनो बुंफबोसै। सानसेखालि गिर्जायाव युथ सानडे होननानै मोनसे फारिलाइ खुंदोंमोन। अर्जुनखौ पुलपिटआव एबा सिगां फारसे खावलायहरदोंमोन एबा लिंहरदोंमोन। आरो बै समाव बियो बुंनायसै जे आङो मोनसे समाव बेबायदि सानोमोन जे रबिबार साना मोनसे जिरायनायनि सान होननानै। नाथाय आङो मोनथिबायदि इसोरजों लोगोसे 1 घन्टा सम होनाया आंनि जिउनि 100 घन्टानि बेसेननिख्रुइबो बांसिन आशीर्बाद गोनां। बे समा जि दिननिफ्राय आङो गिर्जायाव थांनो थाखाय जागायजेनबाय, बै सान एबा बै दिननिफ्रायनो आंनि जिउनि जेंनाफोरा खमिबोदोंमोन एबा गैयै जाबोदोंमोन आरो आंनि जिउआव आङो सान्ति मोनदोंमोन एबा गोजोननायखौ मोनदोंमोन। बेबायदि होननानै अर्जुना बयनिबो सिगाङाव साखि होनायसै। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, बाइबेला जोंखौ फोरोङो माथाइनि 6:33 सिरि, पहले तुम परमेश्वर के राज्य और उसकी धार्मिकता की खोज करे तो ये सब वस्तुएं तुम्हें मिल जाएंगे। गिबियावनो इसोरनि रायजो आरो धोरोमियाखौ नायगिरग्रो, बिनि उनाव गासैखौबो होदेरनाय जागोन। जहां 2 या 3 मेरे नाम में इकट्ठे होते हैं वहां मैं उनके बीच होता हूं। माथाइनि 8:20 सिरि, जेरावहाय 2 आरो 3 खौसे जायो एबा ज' जायो बेयावनो आं दं। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, सल'निफ्राय माखासे सोलोंनो हानाय बाथ्राफोर, मरेल अफ द स्ट'रिफोर दं, बेखौ जों नायदोनि। सेथि बाथ्रा, गिर्जायाव थांनाया केवल नेमखान्थि नङा, बे जाहैबाय आत्मिक जिउनि गोनांथिनि थाखायसो। नैथि सोलोंनायनि बाथ्रा, गिर्जायाव थांनाया जाहैबाय जों इसोरजों लोगोसे खौसेथि एबा इसोरनि उपस्थितिखौ मोननो थाखाय जों थाङो। थामथि सोलोंनांगौ बाथ्रा, जायहा बे सानखौ सन्मान होयो इसोराबो बिनि जिउखौ सन्मान होयो। जुदि नोंथाङाबो दिनै रबिबारनि सानखौ केवल सुट्टिनि सान, जिरायनायनि सान, आंनि पार्सनेल खामानि मावनायनि सान, आलासि जाथिंनायनि सान एबा बहाबा थांनायनि सान होननानै बेबायदि जुदि सानोब्ला, अब्ला दिनैनिफ्रायनो सोलायनायखौ लादो एबा सोलायनायखौ लानानै फैदो। गिर्जायाव थांदो, इसोरनि बोसोनखौ खोनासंदो आरो गावनि जिउआव सान्ति, आशीर्बाद, इसोरनि अननाय बे गासैखौबो हांख्रायदो। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, गोसोआव लाखिगोन, इसोरनि साना आशीर्बादनि सान। आंनि भिडिअखौ नायग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर,
मा नोंथाङा खनफ्रोमबो एबा मोनफ्रोमबो रबिबाराव गिर्जायाव थाङोना? जुदि थाङाब्ला मा नोंथाङा दिनैनिफ्रायनो बेखौ जागायजेननो सानोना? नोंथाङा बे सल'खौ मोननानै आरो इसोरनि बोसोनखौ मोननानै मा सानखो? नोंथाङा थारैनो मोनफ्रोमबो रबिबाराव इसोरखौ खुलुमनो सिबिनो गिर्जायाव थांगोन ना? दिनैनिफ्राय गोदान मोनसे थांखि लागोन ना? नोंथाङा कमेन्टआव बे बाथ्राखौ मोन्थिहोदो। दे अब्ला ख्रिस्ट' अनजाग्राफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। बेखिनियावनो खावलायनो हास्थायदों, सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे मोनसे लाइक होदो आरो बे फुंबिलिनि समावनो बे इसोरनि बोसोनखौ बयनोबो शेयार खालामदो, जेन बयबो बे भिडिअखौ नुनायनि गेजेरजों, बे सल'खौ मोननायनि गेजेरजों, बे बाथ्राखौ मोननायनि गेजेरजों जेन बयबो इसोरनिसिम रबिबाराव खुलुमनो सिबिनो गिर्जासिम थांनो हायो। थेंक इउ।